खुलुमबाय लोगोफोर गासैखौबो आंनि बिबारि नार्जारियास ब्लगाव गासैखौबो बरायहरनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङै दङ आंबो मोजाङै दं आरोना भिडिअ लाबोया गोबाव जाखाबायमोन आरोना लोगोफोर आङो माने एकदम इन्टारेस्ट गैयै जाथारो आरोना बेनिखायनो आं गोबाव जाबायमोन ओमफ्राय आंनि भिडिअ लाबोनाय बिसया बेनो आरोना लोगोफोर दासान्दि माने जोंहा जेम्स आदैया गोबां भाइरेल जागासिनो आरोना बिथांनि हाबाया अखाजों बांखाजोंब्लाबो मोजाङैनो जानानै थांबाय आरोना आदा जेम्स निसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय कंग्रेचुलेसन होनहरो आरोना आदा जेम्स ओमफ्राय गोबाङानो आरोना एकदम फेसबुकाव हिन्जाव बुरिनो माबानो 6 लाखनि सेन्देलनो गोबां दावराव जागासिनो आरोना ओमफ्राय आं बेखौनो सानो आरोना लोगोफोर माखासे मानसिफोरा मालायनि हिन्जाव बुरि लानाय हौवा बोराय लानाय मानो नांजायो जेनेबा मा मोनो जेनेबा आं बेखौनो सानो आरोना आसलथे मालायनि पार्सनेल मेटाराव हाबनानैबो जेबो लाब गैया जोंहाबो बुंनायनि जेबो राइट्स गैया अब्लाबो मालाबानि समाव बुंनो गोनां जायो आरोना लोगोफोर बिनिखायनो आंबो बे आदानि ससे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय आरोना आदाया माबायदि रंजानाय आरो माबायदि फोरमायनाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो आदा जेम्सआ बुंदों मा गावनि बाजैखौहाय जोंहा जानो गोनां बे बाजैखौहाय बयबो माने मोजांखाय लाजि फोनांगासिनो रायजोफोरनि सिगाङाव बदनाम खालामगासिनो बुंदों बिनिखायनो नोंथांमोननो क्लियारिफिकेसन लानानै फैगोन जोंहा आदाया दाहाय सेंग्राफोर जमा लानानै फैखाबाय जाहैदों आरो रायजो राजाफोरनि सिगाङाव गाज्रि लिरनानै बाजैनि सोमोन्दै गाज्रि खालामनो नागिरदों बेनि एन्सारा दा मोनायाव जागोन धामाका जागोन बेनि जोनोमनिफ्राय लोगोफोर जोंहा जेम्स मिस्टार आदायाना सना गाननो मोनाखैनो नोंथांमोना बुरि होननानै बासिदोंना लोगोफोर मालाय हिन्जाव बुरि लाब्लाबो मालाय जोनोमनिफ्राय गाननो मोनफेरै सना होनायखौ गाननो मोन्दों गोदोनायाव नायनानै लाबानो जाबाय लोगोफोर मालाय हिन्जाव बुरि मोन्दों मालाय मा जानो लोगोफोर मालाय बेसे रंजादों बेसे खुसि बेबायदि माने खुसि गोजोननायखौनो मोनाखैनो मिथिबायना लोगोफोर नोंथांमोना नायोब्लानो बुजिगोन आरोना नायनानै लादो एसे क्लिपखौहाय जोंहा माबायदि रंजादों हिन्जाव बुरि मोननाय हिसाबै जोंहा आदा जेम्सआ नुबायना आदाखौ बेसेबां खुसि आदाया हेमालि गासैबो क्लियारिफिकेसनखौ जोंहा आदाया दा मोनायाव होनायनि बाथ्रा बुंदों आरोना लोगोफोर नेनानै थादो जोंहा जेम्स ब्रादारा मा क्लियारिफिकेसन होनो नागिरदों आरोना बाजैनि बागै दा मोनायाव जागोन धामाका जागोन बेनि आङो जोबनायाव बेखौनो बुंनो सानदों आरोना सिगांनि भिडिअफ्राव ना सिगांनि समफोराव जोंहा जेम्स ब्रादाराबो गोबां मानसिफोरखौ मटिभेट होनानै फैनाय नुदों आरो गोबां मानसिखौनो जावनायबो नुदों आरोना बिनिखायनो गोबां होनजादोंबो जानो हागौ आरोना आंनि साननायाव स' लोगोफोर आंनि भिडिअआ एसेनोसै स' थेंक इउ